बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ आरो नै दिनै जोंहा बिसि फिसाय सानैबो ओंखारबाय हाबा जानो थाखाय जोंनि लोगोनि हाबा दङ आरोना थ' बेखौनो जानो थांगासिनो जोङो स्कुल फ्रेन्ड ना स्कुल फ्रेन्ड ओमफ्राय जोङो मिताखौबो थिखोनानै लांफानोसै ना जोंजों थांफागोन दा मिता गोबावनि उनाव लोगो मोनगोन गोबाव माने खनसे फैबाय जोंनि बेबिफोरखौ नायनोहाय दायो आं लोगो मोनबाय थायाखैना दायो साथामजों ज' थांसै आरोना बांद्राय गोजानबो नंखाया ओमफ्राय नै जोंहा बेबि सानैखौ गारबोदों नालाय थाब थांफिननांगौ ओंखायनो थाब थांनानै थाब जानानै फैनोसै आरो उफाय गैया लाजिनानैबाबो थाब जानानैबाबो फैथारसै जानो लिंबानो थुदो होननानै जाहैखानोसै आरोना जोङो नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनाबो जाब्बासो Hatigor ना hadiayo ya berat मैदेर फैयोमोननो गोदो गोदाय लावदुम खिना गालांबाय आरो नोंना खिनायनि मैदेरालाय लावदुम खिखायोना ना मैदेरा इसिनि खिनसे बेनोथ' जाहैबाय लावदुमखौनो खियो मिताखौ थिखोबाय जोङो नै हाय मिता मिताना हाबाया माला जागोन दा होमबालाय थाबनो मोनजानांगौ मालायनिल' जाबाय थानाय जागोन ना नङाबा जोंना गथ'फ्रा एसे देरगोनदां बिसोरबो मोसानो हायो जानाय बोसोरसेब्लाबो ने देरहोनांगोन नङाबा लोखोसिखो जागोन ना न' लोखोसिखो आं मोसानोनो मोननाय नङा नङाबा मोननाय नङाथ' दिनैबो खुनु मथेसो फैनो मोन्दों दाथ' थाब थांफिनथारनांगोन नै ओमफ्राय ना अबावनो दं प्रग्रामथ' गैया ओइ न'आवसो माबायो एसे हागजार स्कुल बारनानै ना हरबायलै हाइजारानि बेयावनो थालांबाय हाटखलाबो आबौमोनथिं थांबा ओरै इसिनि न' थांनायनि सेन्टारा बेना हाटखलायावसो ना बेनो हाटखला न'खरनिल'सो दं बेयाव बिथिं आरो आरो सादुला होननाय दङ फ्रेन्डफ्राबो मिन्थियाब्रा ओरैजाय नायना होदे सानैबो खनसे नायदों बानायना होयो जों गेट बानायबाय बे हारिमु महराव नोंसिनि सासे गेटसो बानायना होयो भिडिअ खेबदां बैथिंजाय जोंखौ बिराद लिंहरदोंमोन गोसोआव फैबाय जोंबो मोननैसो फट' खेबबाय ओमफ्राय फार्स्टथिंजाय हौवा गोदान हिन्जाव गोदाना फट'शुट खालामगासिनो दङ आरोना ओमफ्राय डेक'रेसनखौ आं जोबोर मोजां मोनदों समायनाथार जादों आरोना ओमफ्राय जोङो बिनि उनावहाय ओंखाम जानो थांखाबाय डाइरेक्टनो दे जादो दे जा दे जा Gaban boleh pakai sandal, kurang minta. Oh. Ifer jangan, sudah kamu naik. Oh jalan sih. जोंनो समान माथो जागोन होनबा
Haba जाखांबाय थांसै दा जाखांबायलै थांसै हाबा जाखांनानै फैबाय स्टाइल खतम खानाया खाथबनाय गारजो आंना गथ'फोरजों जेबो स्टाइल खालामनो हाया ना दा आंबो दा न'आव थांनानै दा खामला वाला बायदि जाहैसिगोन दा हाजिरा मावग्रासो जाहैसिगोन गामसा गानसै खनसे लानोसै खन्था लानोसै ओमफ्राय मावनोसै नामा गार्डेनाव मावनोसै दा बाय मोजां मोनजानायफ्रा लोगोनि ना लोगोथार थांबाय हरावबो लिंदोंमोन नामा नोंखौ हरावबो लिंदोंमोन हरावहाय माबा लाब्रा दोनसै मोसानो होनना खिन्थु फिसाजो सानैजोंसो आंहा थांनो हानाय गाबो गथ'फ्रा देरबासो एसे बेरायनो हासिगोन जोङो दाबो जोङो 1 hourल' थाथारबाय थांबायानो गोसोखांबाय दं नै थांसै गोसोखांबाय गोसोखांदों बे जोंखौबो सानै बिबैजों सासे गारबोदों आरोना बांद्राय गोबाव थानो हाया माने राजायाथ' होनदोंमोन कि सासेखौ दोनलांनानै सासेखौ लाबोनो होननानै खिन्थु आंहा गोसोआ मानिया माने सोरबा सासेयाथ' बोराबथारगोन ना आरो बे ब्लगखौ नुबा आंखौ गालांबाय थायोमोन नोंसोरो आंखौ अनामोन बिदि जागोन नालाय ओंखायनो गालांबा सानैखौबो गालांबोगोन आरो लाङोबा सानैखौबो लांगोन बिदिमोन आरो आंना ओंखायनो सानैखौबो गारबोबाय बांद्राय गोबावबो थायासै खाथिखायसो दे गोजानबाय खिन्थु लांफागौमोन सानैखौबो जोंखाबाय नै सहैनायसैयानो जोङो न' गरम मोनथारबाय आङो एसे दङ माने नै माबाया खोमाया दाबो गय जानाया खर' गिदिंलायदों गय गोरलैना दासिमबो खुलिया माथो खुलिबाय ओमफ्राय जोंना बेबिफ्रा साननै लोमजादों आरोना दाखालि भेक्सिन होदोंमोन नालाय भेक्सिन होनायनि भिडिअखौ नोंथांमोननो बेहायनो एड खालामनानै होनोसै आङो बिराद लोमजादोंमोन ओमफ्राय दिनैसो एसे मोजां मोनबाय आरोना मैया हरावबो एसे लोमजादों आरोना गाबबाय थाथारदोंमोन गाबखेबाय थायो आरोना बिरादनो नोंथांमोना नायदो बांद्रायथ' खेबनो हायाखिसै मानो होनब्ला बिराद गाबदोंमोन नालाय ओंखायनो बिफायाबो खेबनो हायासै आरोना हमथानायावहाय गंथाम गाहाम होदों नालाय भेक्सिनेसन डेनि भिडिअखौ होनायनि सिगाङावहायनो आङो गांनैसो फट' एड खालामनानै होबाय आरो फिन खेबसेबाव बिसोर सानैखौ कंग्रेचुलेसन जासिहरबाय जाहाथे मोजाङै संसार खुंलांनो हायो आरो बिदिनो खुसियै थानो हायो आरोना आरो सानैजों बिराद समायदों ओमफ्राय नै भेक्सिनेसन डेनि भिडिअखौ होनाय जाबाय दिनै गाबगोन ने गाबगोन Mama थाङा ब्रह्म मन्दिरा बिजि थार्ड टाइम एबार स्टार्ट जाबाय ओमफ्राय नै सफैबाय जोङो खाथियावनो नालाय नै गामिनिनो रंगमन्चआव होयो आरो जोंना भेक्सिनखौ गिनायसो मोन्दों आरो आंबो माला डेटआ फेब्रुवारि मबाइल खौ नायबा मिलि लायथारदोंहाय मा फोरोंनो रोंथारदोंहाय खुगाया गोलाव खालामलायथारबाय
Udah mah ya? Ya. Ji gabbai. Bugunlina bisorखौ mama माने बिदि खालामदों बिमारिरि नुखाबाय आइखौ आंखौ खेबथारनांला आंहा जाला मानसियानो ओंखामखौनो जानो हायाबा दंफां हागासिनो नै दालाय साफा खालामस्रांदों बाबाजों राजाजों नै थाजानाय नङा बेहाय थुला नै ओरैजाय जोंना गेन्देमालिया बारबाय कालारा मोनसेनाल' आलदा आरोना बेसर बिबार कालार ओमफ्राय गासिबो मा होनगोन बेखौ अरेन्ज कालार होनगोन ना मा कालार होनगोन बेखौलाय बेखौ नङाब्रा बै मोनसेया बै मोनसेया माने बे फांब्रैया अरेन्ज टाइप कालार ओमफ्राय बेयो बिदि गोजा आरोना गोदान बायनानै लाबोदों दाखालि ओमफ्राय सोलायबाय डिजाइनखौ बेनिखौ मैया बिजि लानाया भेक्सिन थुनाया माने पुरा हराव बिराद लोमजादों सानैबो नै दासिमबो मोजाङैहाय देलायनोनो मोनाखै ओमफ्राय सानैबो बानानै लागासिनो नै बिराद लोमजादों हराव अर बायदि लोमजादोंमोन आरोना दाबो एसे लोमजागासिनो दङ न'आव रावबो गैया ओंखायनो नै बिथाङाबो बानो गोनां जाबाय आरोना नै नायनोसै माला गायो आयाथ' होनदोंखि मैया जाय समाव होदोंमोन बिजिखौ बे समावहायनो गाहैगोन होननानै लोमजानायखौ नेनोसै लोमजागानायखौ खस्थ' मोनथारदों बेसाराफ्रा बाट मोजांनि थाखायसो होनाय जायो नङा होमबा भेक्सिनखौ बेनोसै आरो जाखाङाखै कुन्डिगि जाय कुन्डिगि कुन्डिगि ओइ नों आंखौ फाल्थु खालामाखैथ' खेबाखैलै आलदाजोंसो नायबाय मिथिगौ ना ओमफ्राय दिनै गथ' सानैनि आधार कार्ड बानायनाय जाबाय अंगनबादि सेन्टारावहाय गामिनि ओमफ्राय बेरायनो थांसै नै ओइ ओइ ओंखाम जाहोदोंनो जाहैनो फै बेरायदों जोङो आधार कार्ड बानायखांना फैफेराखैनो नों बिसिम सोर बे फोथारसिमल'सो फैदोंमोन न'आ सानसे थांदोंमोन आङो बैसागु जाबा आङो बेसिम थाबायनो मोनखोमागौ मोनसिम आरो बे मा होनगोन दा नामखौ ओइ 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 अमाया बैसागु जानो नामा मालाय फिसाया होगोन ने आं बायगोन बुकिं खालाम
आधार कार्ड बानायखांनायनि उनावहाय जोङो नै गामिनि न'खरसेनावहाय फैबाय न'आव थांनानैबो मा खालामबाय थानो साननानैहाय ओमफ्राय साहा लोंनानै थांनोसै जोङो न'आवहाय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गुबुन मोनसे भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ बाय बाय